musuk dut farmani bai siming শুধু musuk dut farma bai siming sak siming ya elaka ya ke boni rajyo na boy boro posakri jan angmo samani je norogo amon dihinai pia income generate khaina thakai চিনাবো দরকার সোलोंथाइ দরকার যতনত যে সারসারমানি যতনত উপযুক্ত ইয়া নিনি জব খাইদিনি তাই এডিসি গভর্নমেন্ট জব রানি बताबो বেলেগ খেল जों जारा फरायलायजा फिया जारा जारा मारमादारि दंनाय पुरानि सिमिं दाबो बरनानि बागै अर फाइसा फैसा बनो कयो जारा मारमादारि ना मुसुंनाय दर मारमादारि माबायदि किसाले ननि रांखौसो जेनेरेट खालायमानो आजिमानो संसार जानारि मान हानि बागैनो दिनै प्रग्राम दा प्रग्राम जे जों माने आमन बिसिंथि सार्टिफिकेट कैसे रजामनाय जे नो ट्रेनिं खालायखा सिनियर डॉक्टर गाहाम बायनो ट्रेनिं नानाय गाय डॉक्टर थाइरं सुम तंबारक सुंदि बायगे माल मादारं सारनाय खारनाय दननाय वातिनि बाय कातेरनाय अबदि रुगिंगा तम वैक्सीन रनाय आम पत्रपत सुंगि जरो सोलमै थाने उलो जाते वाक बबायसु सुलुमो आदा साया आमतानि आमर नर जतन नायकुलै तिनि सिरंगि थाखाय न माल मादारं नर गोबां खम जरादै मोथामि दंमान फायदागे जों दा बिसि लेरालिया नर फाइमेल बालक जबा अबनि यागुलो नंनि ट्रेनिं एंनाय सिनि जे दिनै प्रग्राम जे सामान्य प्रग्राम एबा जों सिनि लायमानि सिरंलायमान प्रग्राम मरनो पाइखा जदन हामबाय खुलुमका जदन गाहाम गोनां जादों